Halo logofer, खुलुमबाय वेलकाम बेक टू माय मेडियाम वर्क यूट्यूब चैनल आंनि चैनेल गासिबो बरायबाय ओमफ्राय नै जोङो दिनै मा खालामनो नागिरदों मिथिबायना खानाय बोनानै लानो नागिरदों खानायखौ माबायदि बोनो एक्चुअली नै खर'खौ सुखोबाय आं मिन्थिया खानायखौ माबायदि बोगोन लकेल पार्लार लकेल जोंनो बोना लागोन माने माबायदि बोयो खानाय बोना पार्लार खानाय बोनांग्रा देरासो हिदों आरो नङा आङो फट होनाङो बे माबा नङा मुलि लाबोबाय नै जों मुलि बायनानै मुलि एकदम माने आंथ' मिथिया जेबो ओमफ्राय मोनसे लाबोलायबाय नै ओमफ्राय माखासेखौ खोन्थाथियावल'लै उनाव दिन्थिनोसै स्ट्रेनारबो दंखायो नै मा आइफननि दङब्रा दाम गोसानिलाय नै बेलाय दाम खमनिबो दंखायोलै मुलिया नै जोंनाव दंबावो दे मा खालामबाय थादों? ब्लग aku belum benar. देरालै बनायनो जों kayak nggak aku ayo usah kayak ini loh mungkin murah lah kok bang hal chơi cái này thôi đi bayaran lagi nih ya ayo jisu saya mau nanya. ayo kalau ada ba malah sih bidua ba malah kelebih nih ambil enggak yes serba nanggola kontek lama kan euy apa yang kamu kontek lama Sima, kan ada kuning bay. Bapak mikir kan ada kuning bay. Kan ada. Pak susu kali kuning lalu ini. Adik kalau kita lari. Boleh mana Pak? Sekarang kita kasih. Oke, ini udah kenal cuci. Oke. Kurang bay. Kurang bay. Kita mau ya? Oh, jangan dulu ini. Aneh खानायाव होख्लायबाय आं माबा फुनखांबाय मा होनोमोनथाय आं नामखौबो मिथिलांला बावबाय दयसो लायब्रबखादों बाजाराव yes main gloves kan lo plastik kan plastik madi funjubna laku गासिबो सा लाबायना फुन लाबायना लाखानाय आले मा खालामनो नों बिदाव नुदों गैलेलै थैनायसै सयजि एक माबा थानांगौनो बेसेबांलाय एक घन्टालाय जोबबाय आं हाला आं थैसै seriously halalnya yang mau जानो आं बाला मुलि फुंखायनो उनाव सुबाय आं आयौ सुना फैदो बा दे नै सुखांबाय दा सुनानै बोनोसै ओमफ्राय मोनसे रुलै आं लांगौखौ गामसाखौ सुबाय नै दा बोनोसै सासे जेनबाय नै मालाय बोगासिनो बोग्रा नै जोंहा बोग्रा नै जोंहा गोदान जालायबाय मोब्लिब-लिब्लायखा ओमफ्राय जानो मोनबाय मोनाबालै होगासिनो Ay, muligo fule. फुनोरा बेना खानाया बोबाबो जादोंलाया जाया जाबाय ओंखायनो आं नैबे साइडनिखौल' मोजां सानबाय ओमफ्राय नैबे गेजेराव दङ ना खर' साजोब्बायलै आङो मोनामनाय हाला आंखौ मा फिखांबाय ओंखायनो इलाय जायालायनो माथो खनसे लागोन जायो ada salah panggung aku serius kalau lebih kontrol apa nanti nunggu tak gudung nang dah apa nunggu kalau babaya kola kazengnya
ओमफ्राय ओरै ओंखाम संग्राजों रावनाय सासे माने आंनिखौबो होनो नागिरदों ओंखायनो खानाया दा सुनानै इनिखौ दा बोना होनायसै आं सावलाय बेसेबां दं बिदिनो आयौ दय मारो iye aday không thấy Mr. Đi không phải là đi đi kia kia đây không thấy nó đừng đi mệt nè anh đi từ lúc mà hay không thấy đâu đẹp rau tao bên aday giờ lại mày sen lại bên dần á đây cũng vậy à cô là đây là local parlor này con phải lấy bây giờ nè ma nằm ở đây đừng nè Kendra. break up percita mana nih ya oh bersujung lagi break up percita mấy con aku mau dulu dah aku mau thằng apa dia kosong em cha thằng ấy mình không này con này mà bây giờ càng rau second step ada kan bukan ada modif semua memang sih. Regular juga paling lah CC map pun lah mana. Yes, yahoo. Finally kan streak Java. Yeah. Juh. Streak nih. Pemain ini ber. Yeah. Streak kalam jepai. Cia, wow jenuh kedai. Yes. Higher streak finally. जिखुनु जाया जोंनि टेकनिकजोंनो जों खानायखौ बोना लाबाय जेनेबा ओमफ्राय नोंथांमोनाथ' बोरै बोदों जों टेकनिकफोरखौ जेबो दिन्थिनाय जायासै मानो होनबा जों बिदि पार्लारनि जेबो माबा खालामग्रा नङा होमबाबो रोंनाय एसे जिखिनि टेलेन्ट दं बेजों बानायलाबायना लाबाय मोजाङानो जादों नै नायनो हागोन खाथियावबो जिखुनु जा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनफिनगोन बाय बाय